हारिमु आफादनि जानानै नैबे समाव आङो गासैबो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आरो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा गासैबो हारिमु सिबियारि बिथांमोननिसिम आङो गोजोन हामलायनायखौ बे समाव बावहरग्रोदों। दा जोङो बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव गुबुन बोसोरफोरनि बायदियै जोङो नैबे बोसोरावबो 21थि रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो नैबे गरेस्वरनि बिखायाव आइबि आरो PWDनि फोथाराव जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जों खुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा जोंनि दिनैनि गिबि साननि हाबाफारिया फुंबिलिनि 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जानानै थांबाय आरो लोगोसेनो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाफोरनि गेजेराव जायफोर बिथांमोना जोंनि गेजेरनिफ्राय सोरगोआरि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, गावनि राव धोरोम हारिमु आरो जोंनि समाजखौ जौगाहोनो नाजानानै गावनि नारा नाथा नाजानानै जायफोरा बिथांमोना सोरगोआरि आरो मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जोङो बिबार बावनाय हाबाफारि लाखिदोंमोन। बे हाबाफारियाबो जानानै थांबाय आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलनि जायफोर गेदेमा सुबुं बिथांमोन, जोंनि सिबिजाथाव जोंनि ओनसोलनि मानगोनां जोंनि फोरोंगिरि बिथांमोन, समाज सिबियारि बिथांमोननो जोङो मान बावनाय हाबाफारि मोनसे लाखिदोंमोन। बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। दायो जोंनि उननि हाबाफारिफोर बायदियै दङ जोंहा 11:30 रिंगायाव उन्दै उन्दै गथ'फोरनि फरायसाफोरनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जागोन। बेनि उनाव 12:30 रिंगायाव जोङो फंबाय बिनानावमोननि जोंनि जाखांफुनाय मोसाखावरि बिथांमोननि जोङो बर' मोसानाय, गुबैयै जोंनि दोरोङारि जायफोर मोसानायफोर दङ बे मोसानायफोरनि जोङो बादायलायनाय जों मोनसे हाबाफारि लाखिदों दिनै। बेनि उनाव बेलासिनि 3 बाजियाव जोङो मोनसे थुनलाइयारि हाबाफारि, बे जाबाय जोङो खन्थाइ आड्डा एबा थुनलाइ जुथुम जोङो मोनसे हाबाफारि लाखिदों। दा बे हाबाफारियाव जोंनि गरेस्वर ओनसोलनि गासैबो थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन, जोंनि गोदान आरो गोजाम लिरगिरि बिथांमोनखौ जोङो बेवहाय जोंनि थुनलाइ जुथुमाव आरो खन्थाइ आवरायनो थाखाय बायदि रोखोमनि रायथाइफोर, सुंद' सल'फोर, सोरबा फेस्ला बुंगिरि बिथांमोनखौ जोङो बेवहाय जों हांख्रायनाय जादों। दा बेनि उनाव जोङो मोनाबिलिनि 7 रिंगायाव जोंनि ओनसोलनि गरेस्वर ओनसोलनि आरो लोगोसेनो जोंनि खाथि खाला थानाय गासैबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोङो लुबैनाय बायदियै जोङो मोनसे मोसानाय हाबाफारि, हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि जों लादों मोनाबिलिनि 7 रिंगायाव। दा बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय जोंनि BTCनि बारग' EM बिथां महेश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों। बेनि उनाव जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबगोन। फिन गाबोनो 19 एप्रिल सानखालि जोङो गुबुन गुबुन हाबाफारिफोर जोङो लानाय जादों। बे लेखायैनो फुंबिलिनि 10 रिंगायाव जोङो मोनसे बर' हारिमुखौ हमथाना लाखिनायनि थांखिजों जोंनिफ्राय गोमालांनो हमनाय जोंनि माखासे दामजुफोर, बे दामजुफोरनि दामनाय जेरैबायदि सिफुं सुनाय, सेरजा हुनाय, जोङो आरोबाव गुबुन गुबुन बेबायदिनो दोरोङारि दामजुफोरनि जोङो बादायलायनाय जों हाबाफारि लाखिदों। दा बे हाबाफारिनि उनाव जोङो 11 रिंगायाव जोंनि गुबै थांखि बैसागो मोसानाय बादायलायनाय, गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ जों लादों। बेनि उनाव बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैगोन जोंनि गरेस्वर समस्तिनि मानगोनां मुस्रि MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होफैगोन गाबोन। बेनि उनाव बेलासिनि 3 रिंगायाव जोङो गेवलां मेल मोनसे लाखिनाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो ओनसोलनि गासैबो जोंनि गोरों गोरा समाज सिबियारि बिथांमोनखौ लानानै जोङो लोगोसेनो आरोबाव जोंनि गुबुन गुबुन आलासिफोर जोङो हांख्रायनाय जादों। दा जोंनि गाहाय आलासि महरै गाबोननि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन मानगोनां BTCनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो मेल बेखेवगिरि महरै डिपुटि चिफ मानगोनां मुस्रि गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसेनो बे हाबाफारियावनो जोङो गांसे खुगा लाइसि बिरगोस्रि मुंनि जोङो खुगा लाइसि बेखेवनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो दिहुनबोबाय थादों। बे लेखायैनो बे खुगा लाइसिखौ बेखेवना होफैगोन जोंनि रङिया समस्तिनि आसाम बिधान सभानि MLA मानगोनां मुस्रि भबिस कलिता बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो बेनि लोगोसेनो जोंनि गुबुन गुबुन आलासि बिथांमोन जेरैबायदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि प्रसान्त बर' सार बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। लोगोसेनो गेवलां बे मोसानाय आरो गेवलां मेल बे मोननै हाबाफारिया जोबनायनि उनावनो जोङो
जोंनि हारिमु बिलिफां आयदायावबो जोङो माखासे जोंनि खनगिरि बिथांमोन ओनसोलनि खनगिरि बिथांमोन लोगोसे हांख्रायजानाय खनगिरि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। दा बे लेखायैनो हांख्रायजानाय खनगिरि महरै जोंनि बर'नि जाखांफुनाय आरो मुंदांखा खनगिरि मानगोनां मुस्रि बितु नार्जारि आरो फावथिना बर' बिथांमोना जोंनि हांख्रायजानाय खनगिरि महरै बाहागो लाफैगोन आरो लोगोसेनो बे हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होफैगोन बिटिसिनि मानगोनां EM मुस्रि रनेन्द्र नार्जारि बिथाङा गाबोननि बे हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होफैगोन। दा जायखिजाया बे गासैबो बिरगोस्रि हारिमु आफादनि दैदेननायाव खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबोनि हाबाफारिफोराव जोंनि ओनसोलनि लोगोसेनो बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों जायफोर बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ मिन्थिगोन बिथांमोन गासैखौबो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायनानै फिन खेबसेबाव गासैबो बर' हारिनि बिथांमोननिसिम जोंनि बैसागनि गोजोन हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसेनो दाखालि बावै जि जानानै थांनाय मोनसे जाथाय सनितपुराव जानाय मोनसे जाथाय बे जाथायनि थाखाय दुखु मोननायखौ फोरमायनानै बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो आं बेखौनो आसा खालामबाय। गोजोन्थों।